थांनाय 17 बोसोराव बिपिएफनि खुंथाय थानाय समाव जेबो जौगानायनि खामानि जायाखै बुंबाय थानाय इउपिपिएल हानजानि सोरखार सालायनाया दिनै 4 बोसोर जालांबाय। नाथाय दासिमबो जौगानायनि मोखां नुफेराखै चिरां जिल्लानि साहा ओनसोलाव रायजो जानाय गोबां ओनसोलनि रायजो राजाफोरा। सानफ्रोमबोनि हान्थिनाय लामायाव जोबोर जेंनानि मोगा-मोगि जायो। मख'नो गोनां बाथ्रादि चिरां जिल्ला सिंनि साहा ओनसोलाव रायजो जानाय गोबां सुबुङा नांगल दैमायाव दालां गैयैनि जाउनाव थांनाय गोलाव बोसोरनिफ्राय खैफोद गोनां थासारिजों हान्थिनांगौ जाबोदों। समाजारि बिजोङाव गोसारनाय SM एक्सप्लर फेसबुक पेजनि गेजेरजों फोसावनाय नैबे भिडिअ'आनो रायजो राजाफोरनि खैफोद गोनां थासारिजों हान्थिनांनायनि गोथां सावगारिखौ रोखायै फोरमायो। सोनाबजों गैया खावलांजोबखाबाय बुरनो थिग मोनथाम हाबबाय जों नेयै नै दासो गारिया सोनो मोनबावगोन ना मोनबावा जाखो जोंनिया बाबु हालायलाय आङो एक लागोन सोनाव दे थाब आं लामाखौ नुमाखै फैसाफ्रा दुमब्रु बुंजोबबाय नै फैसाफ्रा सोरबा सिंगेल दंला कन्टेक्ट खालाम सिख्लाफोर नुमाखै फैसा दुमब्रुआवसो लानो थाबाय नै जानो नङाबा मालाथो गाबोन दे ओइ फैला होलांगोन सोगासिनो मुलि सोजाया नामा अन्थाइयानो सोजायो आरो गुलिया थले मा आवगलाय हलाबायखो नै बे मिथिंगानि बिमा मिथिंगानि बिमा इयो ओइ जोंबो सोद' गैले जायगा हा बे मिथिंगानि दुमा आरो नै हाब सिप मोनलायनाय होबाय सामानो सायाद्रा गोदोयो नामा बे रेजेंआलाय मा गोदोनांगौ जाखो प्लास्टिकआलाय आयु थिंब्रै जानायसो जों बानो मोनलै नै सायोथ' जाले नैलाय एसेबो नामायना होदो ओमफ्राय सोजासिगोन एसे नामायलायदो आं हले लाजोबखागोन गोजावला जों हमखांगोन ना मानो मोना जाखो ना मानो जाबाय दा हनै हबे नायावनो जागोन सासेया जाबाय ओमफ्राय जोंलाय बारनो मोना दाबो
ถึงมันไหนนะกูด่าฮะมาดิเฮ้ยอุ๊ฟเหนียงแล้วหลังไปละฮะอีกคู่เบี้ยน่าเบี้ยlergi digre ya hei kacau lah budi ni bu kahau kan muhai bangun manusia cik menberi thangbai homblaबो जों बानो मोना नै ha menang manusia सानजाजों सोनाबजों दैया खावलांजोबखाबाय बुरनो सिबाय दां सिनोबा सिबा रांजाबनाया सिबा